सावनाय लोगोफोरनै जानोसै दायो ओमफ्राय ना फ्राय ओमफ्राय लेस्राजों ना गोरानजों दंबावोमोन बेखौ जानोसै र'। हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनाति ब्लग चेनेल आरो फिन खनसे बरायहरनाय जाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं लोगोफोर माने जोंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दायो आङो लेस्रा सायगासिनो लेस्राजों नाजों जानोसैलाय जोंहा। ओमफ्राय आङो माने दिनै संनाय खावनायखौ दिन्थिया आरो माने जोंहा दिनै अमा बेदर हांनानै जानो नागिरदों बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरो। अमा बेदरखौ बिबनाङा हांगोन दा बिबनाङा रेडि खालामगासिनो आं दिन्थिहैगासिनो लोगोफोर। दा जोङो अमा बेदरखौ माबायदि हांनानै जायो नोंथांमोना नायलांदो। जायोना जाया मामि? बे थसा दासेलाय नोंनिया मोदानदों नै माबा सिनो थाबैनो खामानियालाय अमा हांदों अमा खामानि मावग्राखौ जों बोरै थिफा थिफाखौसो लायो खाबाय अमाखौसो अमाया माबा गोसोम जाबाय मोदोम गिदिरखौ लाया थाइसे। लोगोफोर जोंनि बेदरा जाबाय माबायदि नुदों जोंहा आबैया दिनै बहाबा गारना थांनो नागिरदों जोंखौ जानानै थांनोसैनो जि गोजांबाय लोगोफोर अमा सावनायखौ जानोसै नै दाना नै ओमफ्राय आबैखौ बिदाय होनांगौ दुखु जादों। आबैया ओंखाम जागासिनो नै खारसिगोन आबैया जोंना बहा थांगोन दा ओंखाम जाखांनानै बिदाय होनोसै आबैखौ। मालाय बहा थांनो नागिरदोंथाय आबैया खिन्थासाय बै थांगोन नोङो आबै? मोनाबाय मोनानि 5ता जाबाय 5ता 5:30 जाबायदां दा गोमासिगोन आबैया 6:30 जोंना। आं जानानै लाग्रोनोसै नै उखुन्दै फुलायलायदों ओंखामा थांनोसै आयंमोना नै आयंमोना मामि नै नायद' दख'ना गोदान गानबाय आयंआ हनै लोगोआबो नै नै आयंआ थांगासिनो नै बहा थांनो नागिरदों आयंआ जोंखौ गारनानै मामि बहा थांगोन एफा हरावलाय 6:30 गारि गाखोगोननो मालाय 6:30 जाखानोसै 10 मिनिटल' खमसै थांसै बिसोरो जोंखौ गारनानै। बहा थांगोन जोंनि आयंआ मामि ओंखारबाय नै जोंना थांदो आयं दे मामि बाय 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 थांबायलै नै खोमसिथार बाय बायसै मोजाङै थांदो आयं ने थांबाय लोगोफोर थांबाय।